खुलुमबाय, आंनि मुङा बिजित बसुमतारी। आंना डिस्ट्रिक्टआ चिरां डिस्ट्रिक्ट, दादगारि एरियानि सिङाव थानाय नं 1 धरमपुर गामि। आं बे एकाडेमि आसाम फिजिकेल एकाडेमियाव 10 मान्थ थानाय जादों। दा आं बे गिबियावनो बिथां सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासियो। मानो होनबा बिथाङा गावनि जेनेबा मेंनो रोङै खस्थ'खौ लानानैबाबो जोंखौ फिजिकेलनिफ्राय लानानै रिटेननिफ्राय लानानै जोंखौ हेफाजाब खालामदों आरो थुलुंगा मटिभेसन होदों। बेनि थाखाय सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासियो। नों मायाव साख्रि मोननो हादों? आं आसाम रेजिमेन्टआव साख्रि मोननो हादों। साबेसे मोनदों एबाराव? गासै 8 जनानो जा 8 जन। बे एकाडेमिनि सोमोन्दै मा बुंनो नोंथाङा? मा मा सुबिदा दं? माबायदि फोरोंथाय? बे एकाडेमियाव रिटेननिफ्राय लानानै फिजिकेलसिम एबा खारनाय बारनाय गासिबो सुबिदा दं आरो। बेनोदि गामियाव थानाय एकाडेमियाव थानाया डिफारेन्ट ना। मानो होनबा गामियाव थायोब्ला गावनि गोसो बायदि एबा टाइम स्पेन्ड खालामो एबा प्रेक्टिसखौ मोजां गावनि गोसो टाइम टेबोल मथे खारनो हाया। दा एकाडेमियाव थायोब्ला जों डिसिप्लिनजों लोगोसे टाइम टेबोलजों लोगोसे जों गावखौ प्रेक्टिसाव लाखिनो हायो।